खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिकां ब्रह्म दिनै थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि थामथि रुंसारि सान थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि थामथि रुंसारि सानखौ दिनै धेमाजि बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफाद आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटिनि अनसाय आफादनि मावखुलियाव मेहेरगोनाङै फालिदों। हाबाफारि बायदियै रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव आलारि बाथि सावजेननायजों लोगोसे बिबार बावजेनो आगुनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर' आरो बारग' फोरोंगिरि बिश्वेश्वर बसुमतारिया बेनि उनाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारि बिथांजों लोगोसे बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गासैबो सोद्रोमा आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिजों लोगोसे मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारि बिथांनि आफादगिरि मासि लानायाव थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि जिउआरि मावलांनायनि सायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया रुंसारि जामिनी कुमार नार्जारिया थुलुंगागिरि आरो खैफोदाव गोग्लैनाय मानसिखौ हेफाजाब होग्रा सुबुंमोन होनना बिबुंथि होयो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मासिगिरि अनिल बसुमतारि बिथाङाबो थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि जिउआरि खौरांनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। लोगोसे दिनैनि बे थामथि थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारिनि रुंसारि सानाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारि बारग' बिएलटि बिटिआर बायजोनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लक्टेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बीरेन्द्र कुमार ब्रह्म बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावफुं सोद्रोमा बिनद बसुमतारि आरो गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। दिनैहाय 21 अक्ट'बर थुनलाइ आफाद दिनैनि बे सानावहाय आंनि बानजायगिरि बिफा आफादगिरिजों लोगोसे लानानै जामिनी कुमार नार्जारिया रुंसारि जादोंमोन बायदि बिबानाव आरो दिनैनि बे सानाव जोङो जोंनि जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफाद बोखावजायै लखिमपुर जिल्ला लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला जुथायैहाय थामथि रुंसारि सानखौ फालिनाय जादों। जोंनि बारग' बिएलटि अनसाय आफादनिनो लखिमपुर जिल्लानि बाथ्रानि बे जाहैगोन रोखा आंनि बेखौ बुंगोन बे थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारि जायखौ आङो आंनि जोनोमगिरि बिफा नङाब्लाबो गावनि जोनोमगिरि बिफानिख्रुइबो रासिन आङो मानिबोदों मान बावबोदों। जाहोना जाहैबाय जोनोम होनाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय जोनोमनि उनावहाय बबेबा जाहोननि थाखाय गोबां जेंना जेथोखायनो जोबोद सहायनांनाय बुब्लियाव लामा आन्दायनाय बुब्लियाव जाय बिफाया आंखौ बुंनो थाङोबा गोदान जादों बे बिफानो जामिनी कुमार नार्जारियानो आं बुंबोबाय आगोलावबो आरो लिरनाय आंनि मेथाइखौबो बेखौ आं मेथाइ सुजुनानै मेथाइखौ आङो रोजाबबोदों फंबाय फुंजा मुसाहारिनि गाराङावहाय बे मेथाइखौ रायजो राजानिसिम आं हगारबाय। बिथांमोनहाबो जानो हागौ खोनाबाय, बयबो रायजो राजाबो खोनासंबाय जानो हागौ। दा बाथ्राया जाहैबाय आङो मोनसे सम फैदोंमोन जाय समाव आंनि गोजौ सोलोंथाइ लानायनि लामाया थुंगेबायमोन। बे समाव आङो आफाखौ लोगो मोनदोंमोन आरो आफानि अननाय हेफाजाबनि सायाव आङो आंनि लामायाव सोलोंथाइ लानायनि जि मोनसे दिंग्रायबोन्दो बियो जाफुंसार जादों होनोबा आफानि अननाय साया सायख्लुमावनो जाफुंनानै फैदों जायो। आरो दिनैनि बे स्टेजसिम फैनायाव
आफानि बिहोमा नङामोनब्ला आं दिनैनि नैबे समसिम थांनाय इं 1984 मायथाइयाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव बै समाव लखिमपुर जिल्ला गिदिरथार मोनसे दैबाना जादोंमोन। जोंनि गामिया फुङावमोन बे समावहाय बे दैबानाजों जोंनि आबाद फोथारफ्रा सिलिंखार जालांदोंमोन आरो बावहाय आं बे समावनो बङाइगाव कलेजाव फरायहैनानै दंमोन। आङो दैबाना लोमजानायनि जाहोनावहाय न'निफ्राय रांखावरि हरनो हाया जाबायमोन। आङो राहा गोमाजानाय जाबाय। बे समावनो थिग माने जाय समाव खैफोद फैदों बा निदान आंनि सोलोंथाइ लानायनि लामायाव आं जेंनाजों गिलु-बालु जेंनाजों आङो जोबस्रांनायनि लामायाव थांबायमोन। आंनि सोलोंनाय बा जिउ लामानि जि मोनसे बे समावनो आफानि अननायखौ मोननानै आङो पिइउ आंनि आनजाद पिइउ इउनिभार्सिटि बै समावहाय हायार सेकेन्डारि पिइउ होनोमोन। पिइउ आनजादखौ आं बर'फोरनि उथ्रिनो हानाय जादों। बेनि उनाव आङो बिए फरायदों आफानि अननायखौ लानानै आरो बिए आनजादखौ आङो थांनाय इं 1988 मायथाइयाव आङो उथ्रिसार जानो हादों। आरो बे समनि गेजेरावनो बुंनो थाङोब्ला आफानि अननायखौ लानानै आफानि गामिया क'क्राझार जिल्लानि बनरगाव दख'रानि सिङाव थानाय खाग्राबारि गामियानो बे गामियाव थानानै आङो बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि आलादा रायजोनि सोमावसारनायनि जि मोनसे मोनथिनो गोनां बाथ्राफोर बा आङो सोलोंजेननायनि जे खाबु मोनदों होनोबा आङो बै समाव आफानि न'आव थानाय बै मायथाइयाव इं 1982 मायथाइनिफ्राय 1982 मायथाइनिफ्राय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो नागिरनानै सोमावसारनाय बे सोमावसारनायाव बाहागो लाजेननायनि खाबुखौ आं मोनदों। आरो आङो बै बनरगाव दख'रा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो आदा नामसोरां नार्जारी मुंनि सासे आंहा बिदा दङ बुंनो थाङोब्ला फरायसा आफाद दख'रानि बे आफादगिरिमोन। बिथांनि दैदेननायाव गुबुन गुबुन गामिफ्राव थांनानै बनरगाव दख'रानि गामिफ्राव थांनानै आलादा रायजो खुंनायनि जि मोनसे रायजो राजाखौ सिरि मोनखांनाय बे आलादा रायजोखौ बर'फोरनो मानो बे बाथ्राखौ आं मिथिनो खाबु लानो हादोंमोन। आरो थांनाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय आरो बिएलटिनि सोमावसारनाय बे समाव न'आव थानानै आं खामानि मावबोदों। आरो जोंनि जिल्लानि दैदेनगिरिफ्राबो आफादनि न'आव थानानै जोङो खामानि मावबोनो खाबु लानो जादों। जायखिजाया आफानि बिहोमानि बाथ्राखौ बुंजोबनो हानाय नङा। बिजाबाव लिरनाय दङ। बे बिजाबनिफ्राय उनावहाय आं मोजाङै बेखौ माबानो नाजागोन फैगौ समावहाय। एसे गोरोन्थि दङ। आं ओंखायनो दा हगारनोबो लुबैथ'वाखै। उनावहाय बे बिजाबखौ रोखा खालामनानै हगारनाय जागोन। बेवहाय गोबां बाथ्रा दङ। बेवहाय जाय बिजाबखौ थुलुंगानि फुंखा जामिनि कुमार नार्जारी बिसम्बि होननानै फोसावनाय जादोंमोन थांनाय 2002 मायथाइ 18 नभेम्बराव। दा बाथ्राया जाहैबाय आफानि जि मोनसे मावलांनाय बेयो बर' थुनलाइ आफादावबो खेबथाम माने गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जालांदों। बर' समाज होननाय मोनसे आफाद दङ। 18 नभेम्बराव बेखौ दा बाथ्राया जाहैबाय आफानि जि मोनसे मावलांनाय बेयो बर' थुनलाइ आफादावबो खेबथाम माने गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जालांदों। बर' समाज होननाय मोनसे आफाद दंमोन। बावहाय जिल्लानि लेङाइ आफादगिरि हाबा मावलांदों। आरो गोदान बिखान्थिजों आबाद मावनायनि जि मोनसे गोसो गोनां आफाया सासे गोख्रों सासे आबाद मावनायावबो आखा-फाखा गोदान बिखान्थिजों पावार टिलार जाय समाव गैयामोन गिबि गामियाव बाहायजेननानै हालेवजेननाय ट्रेक्टर आरो गोबोर गेसनि मोनसे प्लान्ट माबानानै अर संनाय ओंख्रि संनाय बेफोरनि बे गोदान बिखान्थिनि माबाफोरखौ गामियाव बिदिनो सिगाङै बाहायजेनबोदों मावनोबोदों। आरो आफाया गोदान बिखान्थिजों आबाद मावनो सांग्रां आरो थुलुंगा आरो आबाद फोथारखौ मोजाङै माइ गायखांनायनि उनावहाय दैया आबाद फोथारखौ मोजाङै हाबाब्ला आबादफ्रानो मोजां जाया। बेनि थाखाय बियो
जाम्फै मोनसे थाबकाटा होननाय जाम्फै दंमोन बे जाम्फैनिबो बे सासे आफादगिरिमोन बे जोंखौ सामलायग्रा दा गोबां खामानि आरो रमानांगो सोमावसारनायाव आफाया केपिटेलाव जोबजादों मुखुब जादों आरो आंखौ जानायाव बोरैहाय बियो आंनो थुलुंगा होबोखो बे बाथ्राखौथ' आङो फंसे बुंनानै फोजोबनो हानाय अब्लाबो आफानि अननाय आफानि थुलुंगा होनाय बेयो गोसोखांजाथाव जानानै थाबाय थागोन आरो बेखौ गोदोर खालामनो थाखाय नाजालांनायनि मोनसे नोजोरजोंहाय जोङो एसेबां आफानि जोङो होलांनाय बिहोमाफोर बेखौ जोङो लानो हायो जायखौ जों लानो गोनां बेखौ लानाया गोनांथि दं होननानै आं सानो आरो बेखौनो आङो बुंनो लुबैगोन जे जिउआवहाय कापोलफोर नांगौ जामिनि कुमार नार्जारि आफा बायदि सुबुंखौ बिफा हिसाबै इसोरनि दैदेननायनि बाथ्राखौनो बुंनांगोन लोगो मोनहोदोंखौनो बुंनांगोन गुदियावथ' इसोरखौनो एंगारनानै जेबोथ' जाया आफा दैदेनदोंमोन जायनि जाहोनाव आफाखौ आं लोगो मोनदोंमोन आरो आंनि आफानि दारै आनान गसायानो जेंनाखौ सुस्रांहोदों आं बारा माखासे बिनियाव दा आं फोरमायबावगोन बेखिनिखौ आं दा आं बुंनाय जाबाय। गोजोनथाव खौरां TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।